खुलुमबाय स्टुडियाव दं आंखिनि ब्रह्म क'क्राझार जिल्ला खुंथाया मुलुगनाङारि लाइमोन सान इन्टारनेशनेल युथ डे फालिदों। क'क्राझार जिल्ला खुंथाया आसाम स्टेट एड्स कन्ट्रल ससाइटिनि मददजों क'क्राझार आर.एन.बि. सिभिल हस्पिटालाव मुलुगनाङारि लाइमोन सान इन्टारनेशनेल युथ डे फालिदों। बेजोंनो लोब्बा लाखिनानै क'क्राझार जिल्ला खुंथाया 2 दाननि थाखाय लाइमोन सांग्रांथियारि इन्टेन्सिफाइड इनफरमेशन एडुकेशन एन्ड कम्युनिकेशन केम्पेइनखौबो दिनै बेखेवो। आरो दिनैनि बे मुलुगनाङारि लाइमोन सानजों लोब्बा लाखिनानै क'क्राझार जिल्ला खुंथाया क'क्राझार जिल्ला खुंथायनि मावखुलिनिफ्राय रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालसिम मोनसे सांग्रांथियारि हानजा सुरनाय हाबाफारिबो लायो। दिनै बेखेवनाय इन्टेन्सिफाइड इनफरमेशन एडुकेशन एन्ड कम्युनिकेशन केम्पेइननि गेजेरजों क'क्राझार जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलफ्राव ड्राग्स एबा फेग्रा मुवा बाहायनाय एड्स बायदिनि सायाव 2 दाननि थाखाय लाइमोनफोरनि गेजेराव सांग्रांथियारि हाबाफारि लानाय जागोन। আজি আমাৰ গোটেই পৃথিৱীত আন্তৰ্জাতিক যুৱ দিৱস আজি পালন কৰা হৈ আছে। এইটো লক্ষ্যৰে আমি আমাৰ যুৱ প্ৰজন্মক আমি এৱাৰনেছ কৰি পেলাই আমি আজিৰ পৰা বিশেষ এটা প্ৰগ্ৰাম আৰম্ভ কৰিলোঁ। আজি আমি এখন ৰেলী ষ্টুডেণ্ট অৰ্গেনাইজেশ্যন এখন ৰেলী আমি ডিচি অফিচৰ পৰা আমি এখন স্টাৰ্ট কৰিলোঁ। এই ৰেলীখন আমাৰ চিভিল হস্পিটাললৈকে আহি পাইছে আৰু ইয়াতে 300 মান ষ্টুডেণ্টছ আৰু NGOৰ মানুহ আজি পাৰ্টিচিপেট কৰিছে। এতিয়া আমাৰ DLSS ছেক্ৰেটাৰীৰ তত্ত্বাৱধানত এখন প্ৰেচিডেণ্টশ্বিপত এখন মিটিং এখন চলি আছে আৰু আমাৰ আহা 60 ডেজ ধৰি আমি আমাৰ গাঁৱে ভূঞে আমি এইটোৰ আমি সজাগতা শিবিৰ আমি কৰি যাম। আমাৰ টাৰ্গেট হ'ল যুৱ প্ৰজন্মক আমি যাতে সিহঁতে বেয়া বস্তু নিচাজাতীয় বস্তু সেৱন কৰি পেলাই যিবিলাক আজিকালি বেমাৰ হৈ আছে HIV AIDS হেপাটাইটিছ এইবিলাকৰ পৰা আমি যাতে দূৰত ৰাখিব পাৰোঁ সিহঁতক। সেইকাৰণে আজিৰ পৰা আমাৰ এটা মিছন এটা ষ্টাৰ্ট হ'ল। অহা 2 মাহ ধৰি আমি গাঁৱে ভূঞে জিলাৰ গাঁৱে ভূঞে আমি প্ৰগ্ৰামটো কৰি থাকোঁ। আমি মেইন আমাৰ টাৰ্গেট হ'ল শ্ৰীৰামপুৰ এৰিয়াটো, গোসাইগাঁও এৰিয়া, কচুগাঁও এৰিয়া, যাতে আমাৰ HIV প্ৰিভিলেন্স অকণমান বেছি, তাতে আমি এইটো প্ৰগ্ৰাম আমি হাতত লৈছোঁ। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं, अब्ला नोंथाङा रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै सेनं बामुनपारा दरंआव थानाय रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।